बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। फेग्रा मुवानि हेंथायै हानजा सुरदों आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कपारेटिभ ससाइटि लिमिटेडआ। बाथि खेबनि थाखाय मिस्टार मिस किड्स टिन आरो मिसेस बड'लेण्ड बादायलायनाय खुंनायजों लोगोसे फेग्रा मुवानि हेंथायै हानजा सुरदों। सिगां बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कपारेटिभ ससाइटि लिमिटेडआ खुंगा बाथि मिस्टार मिस किड्स टिन आरो मिसेस बड'लेण्ड फेशन श'नि बादायलायनाय खुंदों। थांनाय 5 जुननिफ्राय गुबुन गुबुन जिल्लायाव अडिशन लानायनि उनाव थांनाय 2 जुलाइनिफ्राय क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव बेनि बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो फैगौ 6 जुलाइ खालि मेहेरगोनाङै खुंफुंजानो थांगासिनो दङ बे हाबाफारिनि जोबथा बादायलायनाया। मिस्टार मिस किड्स टिन आरो मिसेस बड'लेण्ड फेशन श'नि बादायलायनाय खुंनायनि गेजेरावनो दिनै आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि बानजायनायाव समाजखौ निसानिफ्राय उदां खालामनाय थांखिजों फेग्रा मुवा जेरै ड्राग्स आरो एलकहलनि हेंथायै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बड'फा कालचारेल कमप्लेक्ससिम आथिंजों थाबायनानै हानजा सुरो। हानजा सुनायाव बाथि खेब मिस्टार मिस किड्स टिन आरो मिसेस बड'लेण्ड फेशन श'नि साफ्रोम बादायारिफोरा मैखोमै बाहागो लादों। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि फाउन्डार जाइख्लं बसुमतारीजों लोगोसे बादायारिफोरा बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायथिदों, आबुङै खोनासंदो। दिनै जों नैफाय मोनसे एवारनेस रेलि लादों। बेनि थीमा जाहैबाय "Say No to Drugs and Alcohol"। दिनैहाय जोंनि अर्गेनाइजेसन आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ फैयै फैयै फैनानै five edition, 5 years celebration खालामदों। दा बेनि गेजेराव जों पाब्लिकनो मोनसे मेसेज होनो सानदों। नैबे जुलाइ स्पेसियेलि बे जोंनि मोनसे गरम बन्द' जायो गथ'फोरनि थाखाय। दा बे गरम बन्द'आव बांसिन गथ'फोरा गावनि फ्रि टाइमखौ लानानै जेबो एक्टिभिटिस गैयियावहाय एलकहल कनजाम खालायो आरो मालाबा ड्राग्स कनजाम खालायो। बेखौ लानानै जों नैबे मिस्टार मिस बड'लेण्ड जाय जों अर्गेनाइज खालामदों, नैबे बोसोराव जोंनि ग्रेन्ड फाइनाला 6 जुलाइआव जागोन बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव। दा जों साफ्रोमबो यां जेनेरेसन, जोंनि जायफोर बिनानाव फंबायमोननो जों नैबे श'नि थ्रुयैहाय मोनसे गावनि फ्रि टाइमखौ जाहाथे नैबेबादि एक्टिभिटिसाव खाथायो एबा इंगेज खालायो, बेनि थाखाय जों नैबे रेलिखौहाय पाब्लिकनो मेसेज हरनो नागिरदों आरो जाहाथे गावनि फ्रि टाइमावहाय जेबो एलकहल कनजाम खालाया आरो जेबो ड्राग्स कनजाम खालाया। बेनो बेनि टपिकआ। फैयै फैयै फैनानै दिनै 3 दिन सानथाम जाफैबाय। जों 2 जुलाइनिफ्राय स्टार्ट खालामदों ग्रुमिंखौ, सेकेन्ड, थार्ड, फर्थ, दिनै फर्थ। दा जोंनि ग्रेन्ड फाइनालिया जागोन 6 जुलाइआव बे बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव। दा बाहाय नायनो थाखाय बयबो पाब्लिकफोरा अपेनलि फैनो हागोन। खालि जों माखासे रेस्ट्रिकसन होगोन। बाहाय जों एलकहलिक पार्सनखौ सोनाय जानाय नङा आरो जेबो लावथि बायदिसिनाखौ लानानै जों एन्टार खालामनाय नङा आरो। जोङो दिनै आर्लि मरनिं सेक्रेटारि अफिसनिफ्राय जों कालसार कमप्लेक्ससिम जोङो रेलि खालामनानै सौफैबाय। दा बावैसो सौफैदों, बारा गोबाव जायाखै। जोङो बिनि थांखियानो जाहैबाय एलकहल आरो ड्राग्स। नंगौ, गोबां समनिफ्रायनो माने आरो जोंहा ड्राग्स आरो एलकहलनि सोलिबोनाया गोबां जागासिनो। बेनि सायाव जोङो बन्द' खालामनांगौ जेसेबां हागौ। थ' ट्राइ खालामगोन, जायफोर लागासिनो बिसोरनि सायावबो जोङो हायोबा नायबिजिरगोन जोंनिफ्राय। दा बिनि थाखाय जोङो न' ड्राग्स आरो न' एलकहलनि सायावहाय रेलि खालामनो फैनाय जादों। बे बोसोराव जोबोद मोजां मोनदों मिसेसफोरखौ लानायनि थाखाय। मानो होनबा जोङो गोबां खामानियावहाय बिजि थायो। बिजि थानायनि गेजेरावहाय जों दा सामार भेकेसनावबो बे खाबुखौ मोननाय जादों। जोंनि थाखाय जोबोद मोजां, मानो होनबा गथ'फोरा दा जोंहा फरायनायनि टाइम, जों बेजोंनो थाफानांगौ जायो। स' दा जोंहा एसे टाइम मोननायखाय मिसेसफोराबो जों आवगायनानै फैदों। दा बेनि गेजेराव आंबो सासे मिसेस, बिराद मोजां मोनदों। दा नायनोसै, जोंहा गाबोननिफ्राय जागोन। दा ग्रुमिं सोलिगासिनो, दिनै लास्ट डे। थ' जोंहा गाबोन आरो समफोर पारफरमेन्सा जागोन। आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ खुगाजों बुङोब्ला जोबोद खम, बाट बिराद गोजोननाय मोनदों जोंनो बेबायदि खाबु होनायनि थाखाय। जोङो मिसेसफोरनि थाखाय स्पेसियेलि किड्सफोरनि दङ आरो मिस्टार एन्ड मिस आरो टिन। थ' जोंखौ लाफानायनि थाखाय जों बिराद मोजां मोनदों। बेबायदिनो जुदि फिउचारावहाय नेसनेल, इन्टारनेसनेल जुदि खाबु मोनोबा आङो निस्सय थांनो ट्राइ खालामगोन। खुलुमबाय बयनिसिमबो, गुड मर्निं, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आंनि मुङा सौरभ बसुमतारी। आङो मिस्टार बड'लेण्ड 2025 फिफ्थ एडिसननि सासे फाइनालिस्ट आरो दिनै आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ। मोनसे रेलि खालामदों। थिमानो जाहैबाय "Say No to Drugs and Alcohol"। आङो क'क्राझारनिनो, आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बे रेलिखौ खालामनानै। दानि इयुनाव जेनेरेसनाव गोबाङानो जागासिनो, स्पेसियेलि ड्राग्सआ, एलकहलाथ' बोसोराय जाबोगासिनो जेनेरेसनलि, बाट आरो रिसेन्टलिबो बांसिनाव बांसिन जागासिनो। आरो जों बे आर'नाइ एन्टारटेनमेन्ट टिमनिफ्राय आङो होनो जायोखि बे ड्राग्स आरो एलकहलखौ जेसेबां हायो खमायनो नाजागोन होननानै जोंनि इयुथा कामिं जेनेरेसन्सखौ बेखौनो आं होनो सानोखि जेसेबां हायो माने स्टप खालाम, माना खालाम। जुदि सोरबा जासियोबाबो ड्राग्स एबा एलकहल, नोंगौ जुदि माने फुरा फर्स खालामदोंबा लानो, प्लिज दाला। आरो आं बेखौनो होनो सानो, please say no to drugs and alcohol. First of all, कम्पिटिसना एबार जोबोद गोरा आरो मोजांबो मोनदों, because जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट, गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसि फैयो। आं क'क्राझारनि, आं दा उदालगुरिनि मानसि, तामुलपुरनि, बाक्सानि, चिरांनि मानसिफोरखौ लोगो मोनो। सनितपुरनिफ्राय फैदों, गवालपारानिफ्राय फैदों देग्लायहाय। स' आं बिराद मोजां मोनो। आङो सासे लाइक हिउमेन जानानै आरो मानसि जानानै आं गोबां बुस्थु सोलोंनो मोनो बिसोरनिफ्रायबो। माने गिदिर हक, उन्दै हक, बिसोरबो आंखौ माने बुहुत बुस्थु नलेज होयो। आंनि माने जेसेबां मेननि नलेज दङ, बेखौ आरो ब्रड माइन्डेड आरो खालामसिनबावो आरोना। आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ मा बुंनो सानो जे नोंथांमोनखौ? आङो जोबोद आर'नाइ एन्टारटेनमेन्टसिम माने जोबोद थेंकफुल। आरो आङो बिसोर लास्ट डे मैयाहाय फिफ्थ एनिभार्सारि जादों आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि। आङो जोबोद जोबोद कंग्रेचुलेसन्स होनो सानो। आरो खालि फिफ्थ इयारल' नङा, आरो गोबां गोबां इयार, लाइक 50, 100 इयार्स आरो जाबावबाय थाथों। आरो बिदिनो युथफोरखौ, जेनेरेसनफोरखौ इन्सपायार खालामबाय थाथों। आरो खालि युथल' नङा, I guess मिसेसफोरखौबो, लाइक जाय लाइक जोंनि सिगांनि जेनेरेसन, बिसोरफोरखौबो बिराद इन्सपायार खालामगासिनो आरो कामिं जेनेरेसनखौबो आरो इन्सपायार खालामगोन होननानै आङो बेखौनो माने सानो आरोना। Thanks.